गोबाव बोसोर जोङो सोमावसारबाय जांख्रिखांबाय आरो बियो हारिनि थाखायनो सोमावसारदों, हारिनि थाखायनो जांख्रिखांदों आरो दिनै गोजोना फैनायनि उनाव, सान्थिया फैनायनि उनाव हारिनि मानसिफोरखौ नायनो थाखाय मोनसे सुजुग फैदों। दा जोंखौ हारिनि मानसिफ्रा अननानै सरकाराव लाबोनाय लोगो लोगोनो जोंहा मोनसे बिबान गोग्लैदों जे हारिनि गोरिब गुन्द्रा थाखोनि गासैबो सुबुंफोरखौ जोङो दिनै नोजोर होनांगो। दा नंखायनो कभिड-19नि थाखाय जों गोबां खामानि मावनो हायाखैमोन, इलेक्सननि थाखायबो जोङो बेस्थ' जाना थानांदोंमोन। दा सम फैनाय लोगो लोगोनो फार्स्ट जोङो जोंनि जिखिनि गोरिब मानसिफोर दङ फार्स्ट बिथांमोनखौनो जों नायनो सानदों। MGNरेगानि दारै गुबुन गुबुन आसनि दङ, बेफोरनि दारै गोरिबसिन थाखोनि मानसिफोरखौनो फार्स्ट जोङो नैबे बोसोराव नायनो सानदों। 15 आगस्टनिफ्राय साफ्रोमबो MCLA आरो EMफ्रा सानसेयाव न'बा गोरिब मानसिनि न'आव थांगोन, भिडिअखौ लानानै थांगोन, अन दा स्पट माखासे सलुसन जागोन। जि सलुसन जाया, जि जेंनाखौ बोस्रांनो हाया जायगायाव, बेखौ लानानै जोङो 2 अक्ट'बराव जोंनि काउन्सिलाव जों एसेमब्लि जिरायनानै जोंनि माखासे थांखिफोरखौ जों लागोन। सारा उदालगुरि डिस्ट्रिक्टआव 100 करोड़नि मोनसे डेभेलपमेन्टनि फान्ड खालामनो सार? बेयो उदालगुरि टाउननि थाखायल'। 3 बोसोराव जोङो 100 करोड़ उदालगुरि टाउनाव मोनसे डेभेलपमेन्ट प्रजेक्ट जों लादों। बिनि अनगायै उदालगुरि जिल्ला हिसाबै जोंहा गोबां माखासे फसंथानफोर जागोन, बेफोरथ' दंखायोनोखा। बिनि अनगायै उदालगुरि जिल्लानि मानसिफ्रा जोबोद खामानि मावनो हायो। दिनै तरमुज गायो, स्मल टि ग्रवार्स दङ, बेवहाय गोबां मोजां मोजां आबादारिफोर दङ। बिथांमोनजों रायज्लायजोबनानै उदालगुरि जिल्लायाव जोङो बोरैहाय मोनसे एग्रिकालचारनि रेभुलुसन लाबोनो हायो, बिनि थाखाय जों सरकाराव माखासे बिथांखि लागासिनो दङ। अलिम्पिकआव गेलेगिरि लाभलिना बरग'या मैयाबो आसामाव मोनफैबाय। बिथांनिसिम आङो गाहाम हामलायनाय बावो। बिथाङा जिउआव आरो साक्सेस जाबावथो। एबार ब्रन्ज मोनबाय, नेक्स्टआव गल्ड मेडेल मोननो थाखाय बिथाङा साक्सेस जाथों। इसोरा बिथांखौ अरायसम अनसायथों।